दा फार्स्टआवथ' जेनेबा जेब्ला रिजाल्ट मोन्दोंमोन बे समाव जाबायदि खुसि मोन्दों नाथाय मैया जेब्ला लिस्टआव गावनि नामखौ बे कलेजनाव नुदों होमबा बे समाव बांसिन खुसि मोननो हादों आरो जा खस्थ' खालामनायनि फिथाइ बेखौ जे मोनबाय आरो बिमा बिफानि मेगनाव जेब्ला खुसि नुयो होमबा बे समाव गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनो आरो थांनायाव आं एचएसखौ साइ बिकास जुनियर कलेजाव फरायदोंमोन गुवाहाटियाव। फार्स्टआवथ' आंनि गासैबो फेमिलिखौ बुंनो सानो जोंनि बाबा जाय फाइनान्सियेलि जोंखौ बिराद हेफाजाब होदों आरो जोंनि आबै मामा आरो आंनि बिब' दं सिस्टार बेबो जा मेडिकेलनि थाखाय आंखौ माबा थुलुंगा होदों इन्सपिरेसन होदों आरो आइनि खस्थ' बेखौ आं थेंक इउ होननो सानो आरो बेखौ बुंनो सानो आरो जा मिडियामा जेबो हेंथा होआ जास्ट नोङो माखौ फरायनांगौ बे कम्पिटिटिभ एग्जामा नोंनि एग्जाम टेकिं एबिलिटिसो नोंनि बेयाव मा होनो नलेजनि सायाव नङा बियो नों एग्जामखौ बोरै लिरनो हायो बे 3 घन्टायाव नों बोरै एग्जाम होनो हायो बिनि सायावसो सोनारो बियो जा बेखौनो बुंनो सानो आरो आं आंनि 11-12नि एक्सपिरियेन्सखौ बुंनो सानो जा दा आं द्रप इयार लानानैसो खेबसेयावसो मोननो हादों नालाय जा थांनाय बोसोराव आं बिराद मा होनो मिस्टेक खालामदोंमोन आरो जायखौ आं एनालाइज खालामनानै नैबे द्रप इयाराव माबा खालामफिनाखै रिपिट खालामफिनाखै फार्स्टआव आं साइबिकास सानदोंमोन बिनि उनाव मा जादोंमोन आङो कन्टेन्टफोरखौ बुजिनानै मोखासथ' लानो सेस्था खालामाखै जास्ट आं बेखौ ब्लाइन्डलि फरायनो ट्राइ खालामदोंमोन आरो बे समाव मा अबजेक्टिभ आरो साबजेक्टिभ बिनि डिफारेन्सखौ हमनो हायाखै स' ओरैनो फरायलांबाय थादों कुइसन प्रेक्टिस खालामाखै बिनि थाखाय आं लास्ट इयाराव 289 मोनदोंमोन आरो ओंखायनो जायनि थाखाय एबार आरो बिनि उनाव लकडाउनबो जाना होबाय फरायनाया ओरैनो लस थांबाय बेखौनो गोसोआव दुखु मोनदोंमोन आरो बिनि उनाव जेब्ला रिजाल्टआ फैबाय लास्ट इयार 289 मोनबाय होमबाबो आं एसे कनफिडेन्टमोन आरो एबार ट्राइ खालामथारगोन मोनथारगोन जास्ट एग्जाम होबाय थानांगौ आरो जेब्ला नोङो बे कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय ट्राइ खालामो होमबा नोङो एग्जामा मास्ट बिनिफ्राय नोङो गावनि पटेन्सियेलखौ मिन्थिनो हायो आरो स' आं दा पटेन्सियेल कनसेप्टआव कचिं लादोंमोन बोसोरसेनि थाखाय स' बेयाव बिसोरो टाइम टेबोल बानायनानै होयोमोन कुइसन पेपार होयोमोन डिपिपि होयोमोन दा बेखौनो ब्लाइन्डलि फल' खालामोबा आरामसे क्रेक खालामनो हायो मानो होनबा एसटिफोरना रिजार्भेसन दङ बिनि थाखाय जोङो एसे नाजानायनि गेजेरजोंनो हायो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों बे डक्टर जानायनि जिथु सिमां बियो माने बेनि क्लास 1 जेब्लानाखि फरायसालियाव थांनो रोंजेनदों बेनिफ्रायनो बेहा मोनसे बुंबाय थानाय मोनसे थांखि दंखायोमोन आरो जोंबो न'खराव गोबां फेमिलि गिदिर हिसाबै माने लोमजानाय साजानाय बबेबा समाव डक्टर मोनस्लाबा मा मोनस्लाबा माने गोबां बेफोरबादि बाथ्रा सिन्थाखौ लानानै गथ'खौ नैबे दा डक्टर हयथ' जाजानो लुबैनाय बे दंखायोमोन दा दिनैहाय बियो गावनि नाजानायजों गोब्राब नाजासोमनायनि गेजेरजों दिनैहाय बियो निट एग्जाम आन्डार ग्रेजुवेट बे कर्सखौहाय उथ्रिसारनो हाबाय बेहाय जोबोद गोजोननाय दङ जोंनि ससाइटियाव दा बेवहाय आंहा मोनसे फोथायनाय दं आरो दा बेवहाय प्रपार्टि इज नट अ फेक्टर जायखिजाया जोंनि रांखान्थि हालोद बा जोंनि थाखा फैसा बा नोंनि गोनां गैयिया बेवहाय सोलोंथाइनि सायाव जेबो बेहाय हेम्पार्ड जाया दा बेवहाय नाजायोब्ला बेवहाय गासिबो गावनि नाजानायनि सायाव बेवहाय नोंनि धोनि गोरिब बा रांखान्थि थानाय बा थायि बियो बेवहाय जेबो हेंथा जाबोनो हाया आरो मिडियाम हिसाबै बर' मिडियाम बा असमिया मिडियाम बा इंराजि मिडियाम बे मिडियामाबो बेवहाय फरायसाफोरनि गोजौ सोलोंथाइ लानायाव हायार इडुकेसनाव बेवहाय रावखौबो होबथानो हाया जायखिजाया फरायसाया सासे थांखि गोनां जानांगौ आरो बियो नाजासोमग्रा जानांगौ बिमा बिफानि खोथा खोनासंनांगौ गिदिरनि बाथ्राफोरखौ बुजिनो सोलोंनांगौ आरो मान होनो रोंनांगौ बेखिनिबानो गासैबो जाफुंसारजोबो आरो बेवहाय दिनैहाय बर'फोरनि गेजेरावहाय बयनिबो आशीर्बादजों आरो इयुनाव जुदि बे बोसोरबानि जिथु साराय बोसोरनि कर्स बियो जाहाथे मोजाङै मोजां फरायनानै जाहाथे सासे डक्टर महरै समाजनि बा जोंनि सुबुंनि जायखिजाया सुबुं माहारिनि थाखाय देहा बिथिङाव आरो समाज बिथिङाव जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावनो हाथों आं बेखौल' आंनि बे गथ'नि सायाव आसा थाबाय आरो मिजिं थाबाय आरो हारिनि मोनफ्रोमबो जोंनि आफादफोरखौ जाहाथे मान सनमान होनो रोंथों इयुनावबो बेवहाय डक्टर जानायनि उनाव गौरब जानायनि बाथ्रा गैया दा जोंनि माहारिनि जेसेबांनाखि आफादफोर दङ बिबानगिरिफोर दैदेनगिरिफोर दङ जाहाथे बै बिथांमोनखौ जेब्लाबो मान सनमान होनो रोंथों गावनि केपासिटि बायदियै जेरैबायदि मदद खालामनांगौ खालामनो गोसो जाथों आरो बे गोसोआ थाबाय थाथों आं बेखिनिखौ आंनि गथ'नि इयुनाव डक्टर जायोब्ला बेखौ हास्थायनानै थायो। थेंक इउ। गिबियाव आं नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम साबायखर जासिबाय आरो
आङो सालाकाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय जासिगोन जोंना फंबाय रिजु बरगयारिनिसिम जाय बिथाङानाखि थांनाय 2019 सनाव बर' बिजोंनिफ्राय बर' मिडियामावहाय अल आसामनि गेजेरावनो टप जानो हादोंमोन। दा बेनो मोनसे एग्जाम्पल जानो थांदों दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जिथु बर' मिडियामजों जे सासे साक्सेसफुल फरायसा जानो हायो बिथाङा बेखौ जोंनि गेजेराव बा बर' फरायसाफोरनि गेजेराव मोनसे एग्जाम्पल सेटआप खालामबाय। आं बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो बिथाङा जे दिनैहाय 455 मार्क्स मोननानै दिनै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव एडमिसन लानो थांबाय बे जोंनि बर' हारिनि थाखायनो खोब गोजोनथाव। बेनो जोङो सिगां समनिफ्राय दायो जोंनि फरायसाफोरा कनसियासनेसा बांसिन जाबाय आरो सिगाङाव जोङो एमलेसमोन। दायो जोंनि फरायसाफोरा जोंनि गासै बर' रायजो राजानि नाजानायनि गेजेराव बे मोनसे एवारनेसा बयनिबो गेजेराव इनफ्लुयेन्सा फैबाय। जे फंबाय रिजु बरगयारियानो बिनि मोनसे एग्जाम्पल। बिथाङा जे बै समाव जेला HSLC आनजादाव आसामनि बिथोरावनो बर' मिडियामजों टप पास जादोंमोन बिथाङा बै समावबो होनदोंमोन जे गाव डक्टर जागोन आरो बिनि उनाव बियो गाव UPSC जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव रोखा खालामो जे एम लानानै जेब्ला डेडिकेटेडलि नाजायो अब्ला गासिबो बुस्थुआ जाफुंनानै फैयो। दा बेखायनो जोङो बयबो जोंनि फरायसाफ्रा एमखौ लानांगौ आरो डेडिकेटेडलि जोङो गावनि एमखौ होसोनानै जोङो गावनि माबासिम गलसिम सौहैनो नाजानांगौ। खायसे मानसिफोर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो जों बुंनो सानो जायफ्रानाखि मिडियामनि सायावहाय जिथु आर्गुमेन्ट लाबोयो बेयो बेसलेस मोनसे आर्गुमेन्ट जेरावनाखि मिडियाम अफ इन्सट्राक्सना बिनि मोनसे मेटार जानो हाया जे साक्सेस जानाय जायिया जायो गावनि गोब्राब नाजानाय आरो डेडिकेटेडलि गावनि थांखिखौ होसोनायाव। जेरै दिनैनि फंबाय रिजु बरगयारियानो मोनसे एग्जाम्पल। आं दहायबो बुंबाय जे बिथाङा बर' मिडियामजोंनो फरायदों जेरावनाखि बर' मिडियामखौ गोबाङा नेवसिनानै दिनै एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियाम होसोदों। नाथाय थाउजेन्डस अफ पिपल इंलिस मिडियाम फरायदोंब्लाबो नाथाय फंबाय रिजु बरगयारि बेबायदि जोंनि डक्टर फरायनायनि सुबिदाखौ हासिल खालामनो हायाखै। बेनिखायनो जोङो मिडियामा फेक्टर जानो हाया। आं बेखिनिखौ फोरमायबाय। थेंक इउ।